हिट जानोसै माने बेलासिनि ओंखाम जानो सामफ्रामबो बेदर लोगोफोर दिनै ना सान्दांगा बानलु सामब्राम होनानै बेखौ बाथोन बानायनानै लानोसै सिलपाथायाव उनसै भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो आंनिखौ जोबजासिम नायलां ओमफ्राय लाइक खालाम ओमफ्राय मोजां कमेन्ट्सफोर हर बिब' सनानो बयबो दे ओमफ्रायो बाथोनखौ माने बेलासिनि ओंखाम जानो नागिरदों दासो आं डिउटिनिफ्राय फैदों ना ओमफ्राय बाथोनजों ओंखाम जानो लुगैदों जानो आङो बिदि जि गोथाव मोदोमबाय आङो दायो सासे औवाबारिनि आदाखौ लोगो मोनदों ओमफ्राय बे आदानि फिसाजोफोरा आंनि ब्लगफोरखौ नायनो जा मोजां मोनोनो नायबाय थायोनो ओमफ्राय थेंक इउ स' माच आगैमोननिसिम माने बे जे आदाया खिथालांदोंमोन आदानि फिसाजोफोरनिसिम थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ नायबाय थानायनि थाखाय ओमफ्राय बेबायदिनो नायबाय था आंनि भिडिअखौ ओमफ्राय बेबायदिनो अनसायलांबाय था दे आगैमोन ओमफ्रायो गोलैजोंसो जा गोथाव जाखासिगोन जा गोथाव जाबाय लोगोफोर आं एसे माबायैनो जागोन मा होनोमोनलाय एसे बांद्रायबो मुसथार बानाया आयै सरि जानो लुगैबाय आङो हाबबायलै आखायाव जा गोसा हाबबाय खिन्थु आखायाव रेडि लोगोफोर नै आंना बाथोना जाबाय पापर टमेट'जों ना सिंगिजों बाथोन दालि कफि एवनाय हिट जानोसै आङो ना बाथोनखौ लानोसै नै एसेनो ना बाथोन एसे लाबावसै ना बाथोन पापर टमेट' जाखावसै एबारना जानोसै लोगोफोर हाथारला आं लुगैनाया आया पापरखौ बायसे दोननानै लाबाय टमेट' ना बानलुखौ गथा होबा जा गोथाव जायो टमेट' बाथोना गोथाव मिरामिस ओंख्रिबाबो ओंख्रिफ्रा बुरजा जानांगौ फाजा फुजा थानांगौ होमबाना गोथाव मोनजायो सामफ्रामबो बेदर जानो नाङा दे नङाबाथाय उदैया देनां खस्थ' जागोन जा गोथाव जादों ना बाथोना
मानिबा 자 끓여만드나 자 끓여 जाबाय लोगोफोर ओमफ्रायो नोंथांमोनाबो सामफ्रामबो बेदर दाजा मालाबा बिदिनो मिरामिसबो जानांगौ ओमफ्राय ओंख्रिफोराव बांद्राय मस्ला जिरा होनो नाङा माने देहानि थाखाय मोजां नङा आरो ओमफ्राय बेनो दिनैनि भिडिअआ होमबालाय बाहायनो जोबथ'सिगोनलाय दासो आङो डिउटिनिफ्राय सफैनानै माने बेलासिनि ओंखामसै आरो बे दा मोनायाव मा ओंख्रि जायो मिन्थिथ'आ दालि ओंख्रियाबो एसे दंबावो ओमफ्रायो दाहाय माबाफोर एवनानै आलु भाजाफोर एवनानै दाहाय मोनानि ओंखाम जानोसै बाय दे बयखौबो बाय